তুমি এদের মানুহৰ কথা জানো, এতিয়া এনে লগ হৈছে, কাৰোবাৰ কথা সুধিছিল। ইয়াৰ নাম সঞ্জিত বড়ো, কিন্তু ইয়াৰ নামটোৱে না। চব মাহ। এদি মাৰিছে? খোটাৰ দিয়া। কামটো কেতিয়া কৰিছা? 12টা। 12টা। मा इसिबां फाग्ला फाग्ला मानसि दङ, थैगोनसो। फिसाज्लायानो बिमाखौ बुथारजोबथारनानै सिथ्लायाव सावबाय। आयु गिलु फालु, बेबायदिखि जायो दानि जुगाव। गिलु फालु, खर' गाज्रिसो मानसियानो। बेफोरबायदिखौ गावखौनो गोथाङै अर जलायनांगौ, होमबासो बुजिगोन। थ' इनाय अनागारिखि खालामबायो, सोरबा गावनि बिमाखौसो बेफोरबायदि खालामबायो। आयु आयु आयु, बेबो बुथारसे बुथारनानै सिथ्लायावनो सावबावबाय। खम गिलु फालु मानसि बियो, मा खालामनांगौ जाखो? आंनि बायदिबाथ' गोथाङैनो बेखौ अराव गारसननांगौ, होमबासो बुजिगोन। ना नोंथांमोना नायलांदो एसे, शेयार खालामना होनोसै आङो। জব্দ কৰিম, হ'ব। তাৰপিছত জব্দ কৰিম, তাৰপিছত আমি কটন আনিছোঁ, সেই কটন দি পেলাই আমি ইয়াৰ পৰা ব্লাড কালেক্ট কৰিম, হ'ব। সেই ব্লাড কালেক্ট কৰি এইটো আমি এতিয়া চিজাৰ লিষ্ট বনাম। চিজাৰ লিষ্টত তোমালোকে জৰিমনা, ঠিক আছে? এতিয়া পজ, এতিয়া চিজাৰ লিষ্ট বনাওঁতে আমি start কৰিম। এতিয়া ওৱান, কাৰোবাৰ কথা শুনি কোনো কাৰো কথা নকয়। আমি এৰে মানুহৰ কথা জানো, এতিয়া এনে লগ হৈছে, কাৰোবাৰ কথা সুধিছিল। ইয়াৰ নামটোৱে নাজানে। এই গিৰি মানুহ সোধক। ইয়াৰ নাম সঞ্জিত বড়ো, কিন্তু ইয়াৰ নামটোৱে না। চব মাহ। মা হয়, কিয় মাৰিলি? এনে। এনে মাৰিছে? কিহেৰে মাৰিছে? কিহেদি মাৰিছে? ৰাগত। কিহেদি মাৰিছে? খোটাৰ দিয়া। কোঠাৰেদি। জুই কেনেকে লাগিল? মই দিছি। জুই কেনেকে লাগিল? জুই? মই দিছি আৰু কি। জুই দিছে কিহেদি? হুম? কিহেদি জুই দিছে? মেচ দিয়া। মেচ দি। কেতিয়া কৰিছা কামটো? হুম? কামটো কেতিয়া কৰিছা? 12টা। 12টা। ঘৰত আৰু কোন আছিল? এটা আছে একজন। বাকী মানুহবিলাকে হাক দিয়া নাই? হাক দিয়া নাই। কিহেৰে মাৰিছা? হুম? কিহেৰে মাৰিছা? খোটাৰ দিয়া। কোঠাৰ। কোঠাৰখন ক'ৰ পৰা আনিছা? হুম? ক'ৰ পৰা আনিছা কোঠাৰখন? কিনছি। হুম? কিনছি মই। नोंथांमोनाबोथ' नुबाय दा माबायदि मानसि बियो, नुबाय दा। बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ दा? नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो एसे। आंनिबाथ' बेखौ गोथाङैनो अराव गारसननांगौ। बेफोरबायदिखौनो बिमाया बेसेबां ख' खांदोंमोन जागोन गोदो। गोरलैयावबो थैनो रोङा, देरनानैबो थैनो रोङासै बे मानसिया। गोरलैयाव बेनो बेबायदि मानसियानो गोरलैयाव बांसिन बिमा बिफाखौ खस्थ' होयो। ओरैबायदि बेफोरखौनो बेबायदिबा मा दरखारमोन बिमाया बेखौ खांनो? मानसि मोजां नंखाथारा बियो। मानसिखौ नायबानो मोख्रा खाया नांनायनायसो नुखाथारो। गोरलैयावबो मोख्रा खाया नांखानायसोमोनदां मानसियानो। हाबा हाबा हाबा, बेफोरबायदिखि जाबाय बायो सोरबा। देनां देरबा बेनि आखायावनो थैनां होननानैसो खांनाय जाबाय बियो बिमाया। बिदिब्ला एसेनोसै सनाफोर, बेखौनो एसे शेयार खालामना होबाय आं नोंथांमोननो। नुनानै ओरैबायदि असम्भब मोनदोंना आङो, ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामजा होननानै एसे शेयार खालामना होबाय आं सनाफोर। बाय बाय।